खुलुमबाय बिटिआर गभर्नमेन्टआ 2022 मायथाइनिफ्राय जोंनि प्राइमारि स्कुल जोंनि एमई स्कुल हाई स्कुल हायर सेकेन्डारि स्कुलफोरखौ एडाप्शन खालामनाय मोनसे प्रग्राम जोङो आखायाव लादों आरो बे प्रग्रामनि गेजेरजों गोबां फरायसालिफोरनि थासारिया मोजां जाबोगासिनो दङ। गोबाव बोसोर फरायसालिफोरखौ गोसो होयैलाय फरायसालिफोरनि थासारिखौ मोजां खालामनो नांगौ बायदियै खामानि मावैलाय जोंनि थासारिफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदोंमोन। दा बे स्कुल एडाप्शन प्रग्रामनि गेजेरजों माखासे फरायसालिनि थासारिया मोजां जाबोदों। जोङो गंफ्रोमबो फरायसालियाव फरायनो फैनाय साफ्रोमबो फरायसायानो गुन गोनां सोलोंथाइ मोननायखौ जों बयबो हास्थायो। दा बेनि थाखायनो बिटिआर गभर्नमेन्टआ फरायसालिनि सोरगिदिं थासारि जौगानांगौनि थाखाय खामानि मावदों। दा बेवहाय नोंथांमोनाबो जायफ्रा फरायसालिखौ मोजां जाजानो हास्थायो, फरायसाफोरखौ मोजां जाजानो हास्थायो, मोजां जेनेरेशन एबा मोजां जोलै बर'नो थाखाय जों बयबो सानो। बिनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खावलायो जाहाथे बे फैगौ फेब्रुवारि दाननि 5 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम जोङो स्कुल एडाप्शन उइक होननानै फोसावदों आरो बे स्कुल एडाप्शन उइकआव नोंथांमोनाबो बाहागो लानो हागोन आरो नोंथांनि खाथिनि फरायसालिखौ एबा नोंथाङा जायखिजाया फरायसालिखौ एडाप्ट खालामनानै बे फरायसालिखौ जौगाहोनो, बे फरायसालिखौ मदद खालामनो नोंथाङा जोंनि अफिसारफोरजों जगाजग खालामनानै नोंथाङा बेवहाय बाहागो लानो हायो। जोंनि इएम एमसिएलए जोंनि गासैबो बिबानगिरिफ्रा बेवहाय बेरायगोन आरो बै समाव नोंथाङाबो गावनि मुंखौ होनानै गंसे मोजां फरायसालि दानायाव एबा मोजां फरायसालिनि थासारि दानायाव नोंथाङाबो बाहागो लानो हागोन। आं बिनि थाखायनो साफ्रोमबो गोसो गुदुं सुबुंफोरखौ खावलायदो जे नोंथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै फैबाय थानाय समाव मोनसे गोग्गो सोलोंथायारि थासारि दानायाव नोंथाङाबो सासे बाहागो लागिरि जानो हायो। बिनि थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय।